जाजोबगोन र' आङो एयारटेल भडाफनखौ खमग्रोबावनोसै नङा होमबा आदा औ एयारटेल भडाफन जिअ सिमनि नेटपेक बायदि नङा पारमानेन्ट बयबो रेडि ना रेडि एयारटेल भडाफन जिअ सिमनि नेटपेक बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया बै अखेया बायदिसो एयारटेल भडाफन जिअ सिमनि नेटपेक बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया सामोल सेग्लेट बायदि नोंनि रावा सना देहा मोदोमखौ सुग्लायहोयो थासिम खालामो सामोल सेग्लेट बायदि नोंनि रावा सना देहा मोदोमखौ सुग्लायहोयो थासिम खालामो गोसोखाङो नोंखौ सना सेकेन्ड सेकेन्ड घरिनि खाथा खारनाय बादि एयारटेल भडाफन जिअ सिमनि नेटपेक बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया मोसौ बोराया हाखराव गब्र'नाय बायदि नोंनि महराव गब्र'बायालाय थब्र' थब्र' मोसौ बोराया हाखराव गब्र'नाय बायदि नोंनि महराव गब्र'बायालाय थब्र' थब्र' गोसोखाङो नोंखौ सना गानजो बेलथाय बेलथाय हारसिं फागोला बायदिनो एयारटेल भडाफन जिअ सिमनि नेटपेक बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया बै अखेया बायदिसो एयारटेल भडाफन जिअ सिमनि